बड'लेण्ड फोसावलुनि जानानै बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय। आमेरिकानि प्रेसिडेन्ट बिथां डनाल्ड ट्राम्पआ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनिफ्राय हाइड्र'क्सिक्ल'र'क्विन होननाय मुलिखौ कभिड-19 जों जुजिनो थाखाय बिहरदों। आरोबाव आं खेबसे होनबावनि, आमेरिकानि प्रेसिडेन्ट बिथां डनाल्ड ट्राम्पआ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनिफ्राय हाइड्र'क्सिक्ल'र'क्विन होननाय मुलिखौ कभिड-19 जों जुजिनो थाखाय बिहरदों। बिथाङा बेनि सोमोन्दै मा बुंदों, आं दिनै नोंथांमोननो बे नायलुनि गेजेरजों फोरमायहरगोन। डनाल्ड ट्राम्पआ बुंदों, भारतआ गोबां हाइड्र'क्सिक्ल'र'क्विन मुलि बानायो। बे मुलिया भारतनिनो 138 कौटि सुबुंनो जोबोर गोनांथार आरो बे मुलियानो आमेरिकानि सुबुंफोरनोबो जोबोर गोनांथार जानानै फैदों। हाइड्र'क्सिक्ल'र'क्विन मुलिया गुबैयै मेलेरियानि मुलि। बे मुलिखौनो कभिड-19 खौ होबथानायाव बाहायनाय जागोन। मदिजों फनआव रायज्लायहरनायाव मदि बिथाङा आमेरिकानो बे मुलिखौ हरनो राजि जाबाय होननानै डनाल्ड ट्राम्प बिथाङा फोरमायदों। ट्राम्पआ आरोबाव बुंबावो दि गावबो बे मुलिखौ कभिड-19 निफ्राय रैखा मोननो थाखाय जागोन। मदि बिथाङाबो बुङो दि भारत आरो आमेरिकाया लोगोसेयै कभिड-19 खौ थाबैनो फोजोबस्रांगोन। बिथाङा आमेरिकायाव थैनाय सुबुंफोरनिसिम कन्ड'लेन्सबो बावहरो। दिनैसिम आमेरिकायाव सा 3,01,902 सुबुंफोरा कभिड-19 जों भुगिजानानै दङ आरो 8,175 सुबुङा गावनि जिउ खोमाबाय। जोबनायाव ट्राम्प बिथाङा प्रेस मिटआव बुंनाय भिडिअ क्लिपखौ होनाय जाबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। One case I called Prime Minister Modi of India this morning. They make large amounts of hydroxychloroquine, very large amounts, frankly. And I said they had a hold because, they have 1.5 billion people and they think a lot of it. And I said I'd appreciate if they would release the amounts that we ordered, and they are giving it serious consideration. But they do India makes a lot of it. But we have already 29 million, if you look, that's a big number, 29 million doses. And we've got millions of doses that are being made here and many millions of doses that are made elsewhere. बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालाम आरो जोंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।